Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव I hope नोंथांमोना बयबो भिडिअ नायगासिनो दङ आरो गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोना नेगासिनो दङ। दा बे समाव सीएम बिथाङा दिनै प्रेस मिट होबाय गोबां साख्रिनि सायाव एबा 2 लाख साख्रिनि सायाव। दा बे आपडेटआ खायसेनि थाखाय दुखु मोनगोन आरो खायसेया मोजां मोनगोन मानोना जों जि आसा खालामदोंमोन बे आसाया जानाय नंला एबा जागोनना जाला। बेनि सायाव नोंथांमोना बिनि बागै डिटेल्सखौ नायनोब्ला सीएमनि पेजआव होदों बिथाङा प्रेस मिट होदों जे मानि थाखाय अफिसियेल नटिस ओंखारथ'ला मानि थाखाय लेट जागोन बिनि सायाव बिथाङा बाथ्रा बुंदों। दा बेखौनो फंबाय बिनानावमोननो आं बाव आपडेटखौ होदों जाहाथे आसाम पुलिस ADRE मेडिकेलाव आरो हेल्थआव बा हमना ला एडुकेसनाव दङ स' नोंथांमोनजों बाव डिटेल्सखौ हानायसेबां शेयार खालामगोन। दा जियानो जा मोनसे खावलायनाय भिडिअखौ नायग्रोजोब नायनानै लास्टआव कमेन्ट खालाम आरो जायफ्रा दासिमबो नैबे आंनि चेनेल बड' जब इनफ'आव साबस्क्राइब खालामाखै खालामना ला बेबादिनो साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो। आरो मोजां खबर बिदिसिना गाबोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि रिजाल्टआ अफिसियेल टाइमाव मोनगोन पर्टेलावनो नोंथांमोना डाउनलड खालामनानै गावनि क्वालिफाइडखौ नायनो हागोन नेक्स्ट राउन्ड एग्जामनि थाखाय आरो अक्ट'बराव साख्रि मोनहैनाय आसा दङ बिटिसि फरेस्ट डिपार्टमेन्टआ। दा आसामनि बाथ्रा सावरायनाय लोगो आसामावहाय मा अफिसियेल नटिफिकेसना माब्ला ओंखारगोन बिनि सायाव गोबां नेगासिनो दङ जेरैहाय ADRE 3.0 बेनिफ्राय मेडिकेलाव आरो लोगोसे टेट लेभेलाव। दा बेखौ बिथां सीएमआ मा बुंदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानो थांगासिनो दङ। दा बेखायनो फार्स्ट प्रायरिटि होनोब्ला फंबाय बिनानावमोना गोबाव समनिफ्राय प्रेक्टिस खालामबोनाय आसाम पुलिसनि सायाव जों दा सावरायग्रोनोसै बेखायनो जों थांगोन SLPRBआव। अके जों फैबाय दा SLPRBआव दा बाव फैनाय लोगो आसाम पुलिसखौ लाफानानै बेनिफ्राय फरेस्टआ बाव दङ टटेल पस्टआव हमना ला 7000नि एसे बारा दं आरो आसाम फरेस्टखौ लानानै आसाम पुलिसावनो 6000नि बारा दंखायो टटेल ग्रेडफोरखौ लानानै अलमस्ट 8000खौ जोङो लाबाय ओभारअल गासैबो पस्टखौ लानानै आरो। दा बिनि इन्टारभिउखौ जों गोबां आसा खालामदोंमोन हमना ला नैबे नभेम्बर आरो लोगोसे डिसेम्बराव होननानै। नाथाय सीएम बिथाङा दिनै मोनसे बाथ्रा बुंदों जे गाव जेराव थाङो बेयावनो माने पस्टखौहाय इनक्रिज खालामनो बा बारायनो थिनो जाहैदों स्टुडेन्टसफोरा बा केन्डिडेट्सआ। दा बेखौ नोजोर बोनानै बिथाङा बुंदों आरो मोनसे बाथ्रा बुंदों दासान्दिथ' नैबे हमना ला दैबाना फ्लाद जागासिनो दङ ना बेनि थाखायथ' प्रेक्टिस खालामनो मोनखायासै मोनथाम मोनब्रै जिल्लायावहाय। बेनिफ्राय बिथाङा बुंनाय बादिब्ला प्रेस मिटआव बुंनाय बादिब्ला ओरैबायदि खालामनो नागिरदों हमना ला सबसे फिसासिन कनस्टेबल AB थाबाय बेनिफ्राय UB थाबाय बेनिफ्राय मा प्रमोसन हरगोन होनना बुंदों हाइबिल्डाराव। अके बेनिफ्राय मा ASI बेनिफ्राय SI बेनिफ्राय इन्सपेक्टर बेनिफ्राय DSP बेबायदि टाइपनि प्रमोसन होलांबाय थानानै ABUB कनस्टेबल पस्टखौ माने खालि खालामनानै साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बे खामानिखौ बिसोरो बे बोसोरावनो मावगोन होनना बुंदों माने दानिफ्रायनो मावगासिनो दङ मावगोन होनना बुंदों बेनिफ्राय भेकेन्सिखौ डिक्लेयार खालामगोन होनना बुंदों। एक्सुवेलि आसाम पुलिसआ पस्टआ फैखाना दङ 6000नि खाथियाव। दा बाथ्राया बेसो माने प्रमोसन खालामगोन थिगासे प्रमोसन खालामगोन नाथाय जेसेबांनो प्रमोसन खालामगोन एसेबांनो भेकेन्सि ओंखारगोन होननानै बिथाङा मोजां पजिटिभ आपडेटखौ होदों आरो। दा नेगेटिभ आपडेट होनोब्ला माने बे बोसोराव रिलिया जानाय चान्स गैला बे बाथ्राखौ बिथाङा इनडाइरेक्ट बुंदों। दा बेसो माने गोबां प्रेक्टिस खालामबाय था नोंथांमोना प्रेक्टिसाव थाबाय थाबानो जाबाय जाहाथे प्रेक्टिसखौ ड्रप खालामनाङा। ओमफ्राय पस्टआ बारायनाय चान्सआ दङ माने प्रमोसन होनाय लोगो कनस्टेबलनिफ्राय प्रमोसन होनाय लोगोनो माने पस्टआ बारायनाय चान्सआ थायो बे बाथ्राखौ बिथाङा बुंदों आरो। दा बेनिफ्राय जोङो एक्सपेक्ट खालामबा फिजिकेल टेस्टआ माब्ला जाथावगौ गामाखालि जि जायो जों जेब्ला इन्टारभिउ होदोंमोन अब्ला नैबे जानुवारि सेकेन्ड सप्तानिफ्राय फेब्रुवारि दानाव बांसिन फिजिकेल टेस्ट जायो जायनि जाहोनाव बे समाव अखायाबो खम जायो। दा बेखायनो नेक्स्ट फिजिकेल टेस्टआ आसा थाबाय जानुवारि फेब्रुवारियाव बेनिफ्राय बुंदों 2027आव एपइन्टमेन्ट लेटारखौ होगोन होननानै बिथाङा बुंदों आरो। दा बे 2 लाख साख्रिखौ खनसे 2 लाख साख्रिया 5 बोसोरावसो नालाय दा बेखाय 2027आव एपइन्टमेन्ट लेटारखौ होनायखौ बिथांमोना स्टार्ट खालामगोन होनना बुंदों। नैबे 2026आव फुल बे बोसोरखौहाय माने भेकेन्सि दिहुननायाव बिथांमोना खामानि मावगोन होननानै बुंदों। जाय बे खामानिखौ लादोंमोन STF होनना बुङो स्पेशल टास्क फर्स दङमोन बिथांमोना दासिमबो बे खामानिखौ मावजोबनो हायाखै जानांगौ बेखायनो भेकेन्सिखौ बिथांमोना माने रिपर्टखौ लागासिनो होगोन आरो बानायगासिनो होगोन बेखौनो सीएम बिथाङा बुंदों। दा बेखायनो नेक्स्ट लेभेलाव इन्टारभिउआ जानुवारि फेब्रुवारिखौ नोंथांमोना सानना लाथ'दो। आरो बिथाङा लास्ट मोनसे बाथ्रा बुंदों जुदि गोदान आपडेट फैयोबा फोसावगोन होननानै बेखायनो किजानि आसाम पुलिसआ पस्टआ दंखायो हिसाबै फिजिकेल टेस्टखौबो लानो हागौ नाथाय एपइन्टमेन्ट लेटारा 2027आवसो 100% जागोन। दा बेखायनो प्रेक्टिसखौ गारनाङा जुदि नभेम्बर आरो डिसेम्बरावबो लानो हागौ खुनु थिग गैया। अके बाट अक्ट'बर नभेम्बराव जानाय नङा जास्ट डिसेम्बरखौ लाहरदो आरो जानुवारिखौ लाहरदो जिखुनु जाया माने गोजां बोथोराव जागोन फिजिकेल टेस्टआ। अके स' बेखायनो एलार्ट जाना था जाहाथे नोंथांमोना नार्भास जाया। थ' बेखौ जों बावनो फोजोबबाय दानिया जों थांसै ADREआव।
दा जों फैबाय ADRE मानो ओंखारला अफिसियेल नटिफिकेशन बिनिबो गुबै जाहोना मा थ' बिथाङा बेखौबो बुंदों नाथाय ADRE आव मेक्सिमाम पस्टआ थागोन 25 निफ्राय 30,000 गेजेराव पस्टआ दङ ग्रेड 3 ग्रेड 4 लानानै लोगोसे ड्राइभार लानानै आरो ITI गोनां लानानै दा बे ADRE खौहाय जों गोबां आसा खालामदोंमोन सेप्तेम्बर दानाव आरो बिथाङा बे बाथ्रानि बागै बुंदों दा बेखौ मा बुंदों जों बेखायनो जाय ADRE साख्रिखौ होयो बा एग्जाम कन्डाक्ट खालामो जों बे पर्टेलाव थांनो ओके जों फैबाय दा ADRE जिथु माने खालामो एग्जाम सेबाया खालामो बेखायनो सेबानि साइडआव फैबाय जों जायखिजाया ग्रेड 3 आव क्लिक खालामबाय देन ग्रेड 3 आव फैनाय लोगो लोगो बेनि अफिसियेल नटिफिकेशना सेप्तेम्बराव जों आसा खालामदोंमोन नाथाय बिथाङा बुंदों माने प्रमोशन होग्रोगोन जाहैदों जि पस्ट दङ प्रमोशन होगोन होनना बुंदों फिसा फिसा पस्टनिफ्राय देरसिनाव हरगोन बेबायदि टाइपनि आरो बेनिफ्राय पस्टखौ खालि खालामगोन होननानै बुंदों दा बेखौ नायोबा ADRE आबो नोंथांमोननिया बे बोसोराव माने एप्लाइ जागोन ना जायासै डाउट थाबाय बिथांनि बुंनाय बायदिब्ला CMनि बुंनाय बायदिब्ला बेखायनो ADRE आबो माने नेक्स्ट इयार हमना ला जानुवारि फेब्रुवारियावसो फैनाय चान्सआ दंसै बेनिफ्राय 2027 आरो 28 नि गेजेराव एपइन्टमेन्टखौ मोननो हागौ आरो ADRE हिसाबै 3.0 आव दा बेखायनो ओरैबायदिबो जादों खायसे माने मोजांबो जादों फरायनो थाखाय बाट खायसेनि बैसोआ नेबाय थाला बेसो गुबै बाथ्रा दा जिखुनु जाया नोंथांमोना प्रेक्टिसाव बा स्टाडियाव थाबाय था जेब्लानो गोदान आपडेट फैगोन CMआ फोसावगोन बे बाथ्राखौ बुंदों आरो मेडिकेलना खिन्थु नैबे डिसेम्बरावहाय अफिसियेल नटिफिकेशन ओंखारगोन बे बाथ्राखौ दाखालि बिथाङा प्रेसमेन्टआव बुंदोंमोन जेब्ला थ' बेबो जानो हागौ मानोना आसामाव दा गंब्रै मेडिकेल कलेज लुगासिनो दङ बे कमप्लिट जाबासो अफिसियेल नटिफिकेशना फैनाय चान्सआ दङ दा बेखिनि आरो बेनिफ्राय टेट लेभेलाबो हमना ला टेटनि आसाम स्पेसियेल टेट बेनिफ्राय ओरैहाय थाबाय हमना ला GT थ' बेबो हमना ला दाबावैनो मोनसे नटिस फैनो हागौ रिजाल्टनि बागै सेप्तेम्बर अक्ट'बराव आसाम स्पेसियेल टेट बर' मिडियाम ना ओमफ्राय साख्रिया 2027 नि खाथि खाला बेबो जाहैनो हागौ आरो CMनि बुंनाय बादिब्ला दा बेखिनियानो माखासे आपडेटआ मोजां आरो खायसेनि थाखाय दुखु मोनदों जानांगौ मानोना गोबां नेदोंमोन थाबैनो बाट जियानो जा खिन्थु हाजार अफिसियेल नटिस फैबाबो साख्रिया 2027 आवसो एपइन्टमेन्टआ एबा 28 नि गेजेरावहाय मोनहैगोन आरो दा बेनो बाट BTC आव खिन्थु BTCना जाग्रोगोन मानोना BTCआ मोनसे काउन्सिल हिसाबै थ' BTCआ जागोन आरो BTC साख्रियाबो 2 लाख साख्रियावनो हाबफागोन जिखुनु जाया BTCना थाबनो जागोन फरेस्ट डिपार्टमेन्टना बे थाब जागोन बेनिफ्राय फरेस्ट जोबनाय लोगो लोगो गुबुन अफिसियेल नटिस ओंखारनानै 2027 आव BTCनाबो साख्रि मोनहैगोन दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट